जानोसै नोंथांमोनाथ' नुखादों दहायनो आंनि संनाय खावनायखौ नैखौ लाबाय आङो टमेट'जों ना बेखौ ना पिस मोनसे लाबाय ओमफ्राय बे जाबाय दाउजों आलु बेखौ दसे लाबाय ओमफ्राय नै दं नाखौबो फ्राय खालामबावदों जोंहा सासे ना फ्राय जाग्रा दं बिनि उनाव नै सालाद गाजर पियाज हाइजें फानलु ओमफ्राय नै आसारायो मानि आसार मिथिगौ ना थाइगिरनि आसारा ओरैबायदि मोजां सुगार बेमारिनि थाखाय बिराद मोजां दे आं जानोसै आरो लोगोसे दं नै लकेल सेरेब न'आवनो मावखादों जोंहा आंनि हिन्जावआ रोंखागौ मावनो खाराथार दा ओंखाम जानोसैलै ओंखाम जानायजोंनो होखालांनोसै आं टेस्टी जोंना फिसालाया नाबो बेदरबो मिक्स खालामना होबाय आं हाराखौ बासिबाय सुसुखौ बासिनानै जा फिसाला बे कैसे लग रहा है बाबा टेस्टी पापा ने बनाया ना टेस्टी है ना ओ हाय बोलो हाय टेस्टी ऐसे बोल रहे टेस्टी है ना चिकन no टेस्टी like Happy New Year nih Happy New Year ini udah kurang nama kali Reza deh daunnya gede biasa jangan kita daunnya gede biasa sudah dong pan oke तो खाना नहीं खाएगा बाबा खाना खाएगा राइस लेगा थोड़ा सा ले ले नहीं लेगा ओनली मिक्स खाएगा ना ठीक है Nó phát cái là cái răng đầu What happened? I think you can do it. Papa.
खाना नहीं खाएगा? राइस चाहिए थोड़ा सा? हाँ? राइस खाएगा? ये राइस खाएगा? नहीं खाएगा? ठीक है, मछली खाएगा, मीट खाएगा ना? चिकन चिकन Ê, ê. No, no. Ade. Wah. Ma, ada bau. Wah, wah, tasty, tasty, tasty. Không có, không có. À. Ma. Ma. Đồ này. Một số giờ thăm xuống. Ma. Ma. Ok, bye.